रायगढ़ फोर्टआव दिनै आरो फैफिनबावबाय खनसेबाव ना दिनै नोंसिनो शर्ट भिडिअ'यैनो देखायजागोन बाहाय दा मेइन गाखोबाय जों नै बेहाय लोगोफोरजों फैनानै दा नैबे हाजोनिफ्रायनो बेनिफ्रायनो गाखोलांनांगौ गोजौआव खोन्थागासिनो दं ओमफ्राय गाखोनायनि सिगां बेबायदि दखान मोनगोन आरो फिसा फिसा टि सार्ट माबा माबि बेनिफ्राय लानानै थांनो हागोन बेनिफ्राय दा गोजौनिखौ नोंसोरनो थाङै थाङै देखायलांसै आरो ना ससे ससेबाबो ओरैनो बाहाय गाखोनो खमसे खम 1.5-2 घन्टासो नांगौ ओरै गोजौ गाखोलांथारनो आरो बेहाय गाखोग्राफ्रा नै बाहाय जमा जाजोब्बाय ओरै गाखोलांसै नैबेजों बेबायदिनो गाखोलांसै बेजोंनो बेबायदिनो जमा जमा ग्रुपाव गाखोलाङो मानसिफ्रा बिराद गोजौनिफ्राय देखायहरनांगौ एसे दा ओरै गाखोलांनानै थांथारनांगौ आरो बेबायदिनो जिग जाग नैबे फार्स्ट हाजो गाखोनाय मोनबाय नैबेनिफ्राय नायदो बेसे गोजौ नैबै गोजौआव सान्ट्रि पस्ट मेइन फार्स्ट बेनो आरो गाखोलांग्राया बे खेलायाव माने मोनसेल' बे लामा दं गाखोलांग्रा बेनिफ्राय मोनसेबो दस्रा लामा गैया गोबां मानसिफ्रा थांनानैबो फैबाय नायदो बेसेबां गोजौ बेहाय ना ओरैबायदि मोजां सिरि बानायखानाय बे आवगायनियानो बानायनाय एकदम फुराना नै बेलाय गोजौ फैथारबाय ने लासै लासै गाखोनानैबो थांनो हायो नायदो बेसेबां गोजौ गाखोथारनांगोन फार्स्ट सिरिखौ गाखोनायावनो मेंखायो माथो गोगोम मेंखायो बाहायनो पाइप लांलायलायनाय दंलै नै सफैबाय नैबेनिफ्राय देखायनोसै नोंसिनो फार्स्ट पस्टआ नायदो जों बबेनिफ्राय फैयामोन नैबेनिफ्राय एथ' मानसि फैदों नै गारिया बाबारे नैबेलाय पस्ट ओरैबायदि ख्रं ख्रं गोथौखा नायदो नाय बाहायनिफ्राय देखायना हे नैबेलाय बैनिफ्राय गाखोबोदोंमोन ना जों नैबेनिफ्राय ओरैबायदि दा ओरै गोजौआव गाखोलांथारनांगौ बिराद गोजौ उखुन्दैजों खुवा खुनायखाय नुहुरजोबाखै बांद्राय नङाबा बेहाय गोजौसिम दंथारो बैहाय थांबासो नुहैसिगोन आरोना बेखौ नायदो नैबे सेकेन्ड हाजो स्टेप गाखोनाय नायदो बियो माबायदि नुदों बाहाय दिनै बिराद टाउरिस्ट फैदों बेरायग्राफोर नायदो बेलाय सेकेन्ड हाजोआव गाखोफैबाय जों गाखोथारनाय थांथारनांगौ आरो एक्सुवेलि नैबे दैया बिराद मोजां नुदोंना नैबे बोहैनाया हाजोआ ओरैबायदि समायना भिउस नायग्राफोर नैबेलाय गोजौआव बेसे बुरजा मानसि नै एसे गोजानाव फैथारबायबो नै जों थांबावसै गोजौआव गाखोनानै देलाय बेबायदिनो गाखोलांबाय थानांगोन मोनथाम मोनब्रैसो हाजोखौ
सेकेन्ड हाजोआव गाखोखांबाय जोंना नै बाहाय दा एसे प्लेन एरिया जाहैबाय बाहाय ओरै बिराद सेंग्रा सिख्लाफोर फैयोलै गोजान गोजाननिफ्रायनो नायदो एसे हाजोआव अखा हायाबाबो बिराद नै अन्थाइफ्रा नायलाय माबायदि गिसि जाजोबो फाग्लासो बबे बबे जायगानिफ्राय दै गयो फात्ताखौनो मोना हाब्रु जाहांबाय नै बाहाय दै थानायखाय ओरै थांनानै नैबे आगसिथिं गाखोनांगौ नैबेलाय बेजों थाबायलांगोन ना बिराद गोजौ ओरै हाजोआव दङ बे गोजौथाराव बै गोजौ नुहुरनाया बेनिफ्राय आरो गोजौसिनाव आवगायाव दा नैबेजों थांबाय थानोसै जोङो नै बाहाय बे दैया नैबे हाजो गोजौनिफ्राय ओंखारबोथारनाय एकदम नुदोंना नै दैया एकदम गोजौनिफ्राय ओंखारबोथारनाय बेनो ओरैजाय फैबाय लामाया दा नैबेजों थांनांगौ आरो गोजौआव बिराद भिरखा मानसिया दिनै थांथारदो गोजौआव गाखोनानै बेबायदिनो नैबे हाजोआव बेबायदि मोख्राफोरबो थायो नै बेनि मोख्राया एसे आलादाथार नै नायदो गुरुजिया नैबे मोनसे आरो सिरि गाखोफैबावबाय बेबायदिनो गोजौ नैबे हाजोआव गाखोहैनांगौ नै बाहाय नै बै गोजौआव बेहाय बेसिम दा गाखोलांगासिनो दं लासै लासै बाहाय दा नैबेथिं एसे प्लेन लामा मोनलायबाय आरो नै बाहाय गुफा टाइप दं नै बाहाय नै बिराद गोजौ गोजौ हाजो सायाव दैबो बोहैगासिनो दं नायदो नै माबायदि हाजो सेर सेराव सोरबा सोरबा गाखोनानै फैखांबाय बे अन्थाइया बेसेबां गोजौ नुहुरदोंना जोमै दंजोबो दा ओंखायनो नुहुराखै बांद्राय बिराद गोजौ दंथारो बाहाय बेसेबां सिदा हाजो नुवाखै नों बाहाय माबायदि गाखोनांगौ बाहायलाय दा बेजों थांबाय थानोसै लामाया नायदो माबायदि आराम बानायनानै दोनदों बरियानो बेसेबां समायना नुदों नायदो अखा दोमैनायजों जोमैजों एकदमबारे बरिया नुखाबाय एकदम आङो बि-बयस फंबायखौ मेसेज हरदोंमोन माने बेहाय मुम्बाइआव फैदोंब्ला बेखौ रायगढ़ ओमफ्राय देवकुन माबायाव वाटारफलाव बेरायनो होननानै नाथाय फंबाया माने रिप्लाय हराखै आरो मारै रिप्लाय हरनो ना बिसिनाव गोबां ओरैनो माबा मेसेजफोर हरग्राफोर थायो एफा बुरजा फल'वारनि खोथा ओंखायनो बिसोर मोनाखै आरोना दा बेयाव फैयोमोनबा बिथाङा फंबाया ओरैबायदि ड्रनजों शुट खालामनानै बिराद मोजां मोनसे ट्रेकिंनि भिडिअ बानायनो हागौमोन आरो मोनसे दंबावो वाटारफल देवकुना नोंसोर गोबां फट' नुखाबाय आंनाव बेयाव फेसबुकआवबो दा नैबेबायदि लामाया आरोना भिडिअआ एसे गोलाव जागोन मानोना बिराद गेजेर गेजेराव देखायनो गोनां जायो माने मोजांथार नालाय ओंखायनो फैयै फैयै गेजेराव नै गोलोमदै ओंखारहांजोब्बाय दानो आरो दंबावो बिरादनो गोबां मानसिफ्रा फैफिनजोब्बाय नायदो बिसोरो माबायदि थांगोरसै दे जोमै गैयाबा बिराद क्लियार नुजोबगौमोन एकदमबारे ओरैबायदि खारा माने सिदा हाजोखा आरो बेहाय नायदो माबायदि दै बोहैबोनायानो हाजो गोजौनिफ्राय मानसिफ्रा दुगैसो गारदों बाहाय दैया जि साफाना एकदम गिसि जानानै थांजोब्बाय मानसिफ्रा एकदमबारे नै बारे अरे बा नै माबायदि फैनानै नै मेन गेटसिम सफैथारसै नै दैया बबेनिफ्राय बोहैबोदों नाय बेलाय दैया नै बे ओरै गाखोलांनानै मेन गेटआव ओमफ्राय नैबे दैयानो बेलाय बेजों थांबाय नै बाहाय गिदिंनानै फैबाय
ओरै गोजौआव थांसै दा बेजों नायदो नैबेनि मेन दुवारखौ मोननोसै दरखौ राजमहलाव हाबलांग्रा दर बेसेबा गोजौ हाजो गाखोखांनायनि उनावसो मोनो नै बाहाय नायदो बेसे गिदिर पुरा दै जोबनाय हाजोआव ओरैबायदि दै फैयो खुवा खुजोबबाय गाहायाव नुहुरला नै नङाबा बिराद मोजां भिउ नुयोमोन बाहाय नायदो दै जोब जेरावबो गोजौआव नायहरदो दैखि दै बोहैनाय एकदमबारे बाफोर लोगोफोर मोनफैबाय गोजौआव एकदम रायगढ़ फोर्ट शिवाजी महाराजनि जाय मेन महलमोन बेनि सिङाव हाबलांग्रा गेटखौ मोनफैबाय हाजो गोजौआव ओरैबायदि मोजां बानायनानै दोनदों नायनो हागोन नोंथांमोना बै समाव माबायदि बानायामोन बेखौना नायदो बेसेबा गोजौ हाजोआव फैनानै माबायदि गिदिर मोनसे गेट बानायदों जेराव थांनानै नोंसोर देखायसै ओरै गोजौआव माबायदि नुवाखै बै समाव माबायदि बानायनायमोन बिसोरो नायदो जा मानसि फैखादों दिनै दै जोब बोहैबोगासिनो दं नै बाहाय जुथाया गिसि जाजोबसिगोन बिराद भिर बाहाय नायदो मेन गेटआ पुरा दै जाजोब्बाय माबाया नै बे मेन गेटआ नायदो नै बेयाव फैनाय लोगो लोगो मानसिफ्रा नै फट' खेबजायो बिरादनो ओरैबायदि फट' खेबजागोन मेन गेट आरो ओंखारनो लामाखौनो होलायलायाखिसै माबा ओरै गिदिंलायनानै बास दरखौ नायदो माबायदि जंफार जंफार दै जोबथारलै नै थांनो दिगदारथार पूरा पानी हो गया यार इधर दै जोब दै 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 टिकट टिकटबो लानांगौ नै 75 थाखानो टिकट क्या थे संभव टिकट टिकट एक का कितना 75 एक का 75 टिकट ये दै जाजोब्बाय बाहाय नै दा ओरै गोजौजों थांनांसिगौ ओरैजाय बे सेकुरिटिनो टिकेट होनानै ओरै हाबबोबाय जों दा नायदो नैबेलाय बेहाय जुथायाथ' गिसि जाखाजोबसिगोन गासिबो दै बोहैजोबनाय ना नै माबायदि दै बोहैनाय नै आरो ओरै गोजौआव गाखोलांबावनांगोन दा ओरै गोजौआव गाखोलांबावनांगौ दा लास्ट उपर तक सफैथारबाय जोङो ना गोजौआवबो गोबां मानसिफोर दङ नै नैबेजों गोजौआव गाखोलांथारसै नायदो नै दिनै एकदम खुवानि थाखायनो मोजां नुथाराखिसैलै दिनै बिराद खुवा खुदों बोथोरा बेनि थाखायनो मोजां नुवाखै नङाबा बिराद क्लियार नुयो भिउसफोरखौ बिराद मोजांनो नाथाय दा दिनै बिराद खुवा जेरावबो नुहुरथाराखै नै पुरा खुवा जोब नुवाखै नुहुरा जेबो ओरैजायनिफ्राय गिदिंनानै गोजौआव गाखोलांबावसै ओरै बेनो लास्ट गोजौ जागोन बियो ओरै गोजौआव गाखोलांनाय मथि मथि माबायाबो गाखोनो हाथारो बाहाय जों पातला पातलायालाय मानो गाखोनो हाया जानो ना ओरैबायदि मोजां गाखोनो बरिया नैलाय सफैथारबाय जों बाहायनिफ्राय
नै दा सान्दुं दुंनानै एसे जोमैया खारहांबाय ओमफ्राय नै बेहायनो थांगोन जों मेइन माबाया नैबे शिवाजी महाराजनि जाय महलमोन बे बायजोबनायसो बियो बेहायनो आरोना नै बिथिं थांगोन जों दा भिउ पइन्टआव थांनानै नायनि बेबो ओरैबायदि गोजौआव दङ एकदम हाजो गोजौआव माबायदि ओरैबायदि बेयाव गसंनानै थाबाय माने प्लेनसो नुगोन आरोना नाथाय बिराद गोजौआव दङ बेहाय ओरैबायदि गोजौ फारनै साइडआवबो नायोबा गिख्रंथाव एकदम थिया हाजोथार एकदम दा खुवा खुजोब्बाय बांद्राय मोजां नुनाय नंला नै नुवाखै नै बेबायदि दा जों ओरैबायदि जायगायावसो जोमैनि सायाव बायदिसो जोमै सायाव जेबो नुवाखिसै दा ओरै फुरा बेबायदिनो ओरै आवगयथिंबो बैहाय आवगयाव बिराद मानसिफोर फैदों नै माबायदि नुदों नै भिउसखौ नायदो बाबारे खावसे जोमै खावसे मानसि केमेरा खेबग्राफोर नायदो माबायदि नुदों समायना भिउसखौ नायबाय थाथावथाव गाहायनि गामिखौ माबायदि नुदों नै क्लियार जाहांबाय दा एसे जोमै खारहांबाय बिराद मोजां नुदोंना दा मानसिफोर गोबां दं बाहाय भिउ पइन्टआव थांनानै देखायनोसै नोंसोरनो माबायदि बरिया एकदम जोमै फैनायखायनो बांद्राय एखमबा खुवाजों बांद्राय मोजां नुवा ओरैनो जों माबेनिफ्राय फैयामोन बिराद गोजान जाबोनाय मानसिफ्रा बैलाय दखाना नैबे बेनिफ्राय फैदोंमोन जों बेनिफ्राय लहानि बे माबा फ्रेम लागायनानै होदों बाहाय जाहाथे मानसिफ्रा थांनानै गोलैलाबायहैया नङाबाथाय गोलैबाथाय सेस खाथार आरो बावहाय जोमै सायाव एकदम नै फट' खेबजादों बयबो ओरैनो फैनानै जिरायफैयो रेस्ट खालामफैयो थारमाने बेयाव लास्ट जाहैबाय नालाय फैयै फैनानै बेयाव जिरायफैजोब्बाय मानसिफ्रा बा माबायदि समायना नायनो माबायदि नुदों बै आवगायावबो थांजायो नै बाहाय नै बाहाय मेन गेटआ नैबे मेन गेटखौ नायदो माबायदि दुनदुला जाथारबाय एकदम सबसे गोजौ लास्ट हाजोनि माबा फैदों नैबेयाव भिजिटर्स फैग्राफोर बेरायग्राफोर गासिबो नै जमा जानानै मोनसे गेदारिं खालामदों नायदो बाहाय जमा जाफैजोब्बाय बयबो भारत माता की जय जय भवानी हर हर
शिवाजी महाराजनि नैबे मोखांनि मोनसे स्टेचु बे बानायनाय मुर्ति आरो बै सिङावबो दंबावो दा गोबां मानसिफोर फैदों नैबेहाय सफैथारबाय फाइनालि जों शिवाजी महाराजनि जाय सिंहासन जिरायग्रामोन बेहाय नैबे एरियानो गासिबो जा नैबे गेट जाहैबाय मेन गेट बे एरिया जेरै सिङाव बे बायजोब्बाय दा हल जागौमोन बे बिराद गिदिरनो बेनि सिङावनो बियो मिटिं दरबार माबा माबि खालामोमोन जाहैबाय आरो ना दा नायदो नै आं नोंसोरखौ बेनिफ्राय खोन्थानोसै पूरा शिवाजीनि राजमहलखौ नायदो नों बाहाय बायखोन्दा नोगोर जाबाय अरे पूरा बेसेबा गोजौ हाजो एरियायाव बेयावनो सबसे गोजौसिन हाजोआव बे महलखौ बानायफैदोंमोन बियो ना दा सिफायजोब्बाय बेफोरखौ नायदो माबायदि नुदों बेसेबां गुवार साम्रायजोमोन बेना एफा गोजौ हाजो सायाव नायदो माबायदि नै ओरैजायबो गासिबो बायखोन्दा नोगोर गाइडफोर दंजोबो बाहाय काहानि खोन्थायो बेनि सोमोन्दै माखासे ओरैजायबो नै दं गासिबो नै बाहाय काहानि खोन्थागासिनो दं बेयाव माबायदि नायदो नै बिथिं बेबायदिनो हल आलाग आलाग पार्टिशन बानायनानै दोनजोबनाय नै गासिबो ओरै बेबायदिजों मोनसे रुमनिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव थांग्रा ओरैजायबो दंजोबो आवगायथिं थांनानै देखायग्रोनां नोंसिना नै ओरैजायबो सेस जुदि बे महला दा थानायमोनबा बेसेबां मोजां जागौमोन साइड थानायबा जों बेबायदि भिडिअबो बानायनो मोननाय नङामोन खोमा साइड मोजांब्ला आरो दा थेवब्लाबो बेयाव लाख लाख मानसिफ्रा बेयाव नायनो फैयो बेयाव नायदो माबायदि बाहाय ओरैबायदि गिदिर मोनसे हाजो सायाव जिबायदि बानायनानै दोनखादों नै ओरैजायबो हाजो एथ' गोजौ हाजोआव फैनानै माबायदि महल खालामनांगौ बैफोरबायदि बिरखौ दिनै जों माबायोबा ना ओरैबायदि माने डेन्जार गिनांगोनसो आरो बै समाव माबायदि खामानि मावोमोन बिसोर मानसिफ्रा ओरैबायदि डेन्जारखा ओरै ओंखारलांग्रा मानसिफोर गोबां दङ नायदो माबायदि बेसेबां गिदिर गिदिर हल जेबोला ये मछली को बिस्कुट खिला रहे हैं हम लोग अभी है ना बिस्कुट ना बिराद दो भाई नहीं देनी कोई ना दिखाई ना ओ भाई इधर देखो अमो टाणो डैमरे अमोक बोरिया एकदम ना है गोगो आज ये मछलियों को बिस्कुट खिलाया जा रहा है और उधर से छील दो देख थोड़ी नहीं रह रहे तो देख इतना मोटा मोटा मेरे को देना तो हाँ शिवाजी महाराज की जय काय नाही होत लागा काय